हेलौ लोगोफोर मा होनबावनो जायखिजाया मा होनो फुंनिफ्राय जिराय जिराय इलेक्शननि रिजाल्टखौ नायै नायै फाइनालि कमप्लिट रिजाल्टखौ मोनजोबनो हाबाय। थेंक्स, गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। बिपिएफनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरानो देरहासार जानो हादों। मथा-मथि सासे मा होनो पर्बत जरानिया थारमाने एसे गाज्रि जाबाय। जियानो जायाथों गासैबो मोजां। रायजो राजानि अननाय सिबिनाय आरो बोर सारस्रिनायखौ बिपिएफनि गासैबो बिजाथिफोरा मोजाङैनो मोनफुंनो हादों। नाथाय इलेक्शननि समाव सासे आदासो जागोन ना मासो जागोन मिथिलायला दै। नैखौ भिडिअखौ नायनानै लाग्रोलाय नोंथांमोना मा बुंदोंमोन। जुदि दिपेन बर' सारा जेनोब्ला नैबे एस शकिं बयजोंबो सिनायजानाय एस शकिंआबो मानाव गेदेर दिपेन बर' सारा जुदि जेनोबा उदालगुरियाव जुदि जेनोब्ला आंखौबो नोङो थैजासिम बे ससियेल मिडियायाव आरो माब्लाबाबो नुनाय नङा नोङो। लिरनानै दोन फंबाय, दिनैनि तारिखआव दिनैनि समखौ, नैबे मोनाबिलि समखौ नोंथाङा लिरनानै दोन। बै समाव नोंथाङा आंजों टक्कर खालाम जेब्ला जोंना मानाव गेदेर दिपेन बर' सारा जेनोब्ला। बेफोरबायदि बाथ्रा बुंलायनांगौआ कि गनायजाथाव। दिनैयो राजखान्थि फोथाराव गासिबो हानजायानो राजखान्थि गेलेयो। सोरनिबा राजखान्थि हानजानि जानानै गावखौ फोजोबगोन, गावखौ खोमागोन, बबेयावबा दोनहरगोन एक्सेट्रा आरोना। बेफोरबायदि बुंनाया गनायजाथाव नङालै। गुबुन फारसेथिं मोनसे खोथाखौ साननो थाङोबा फेसबुक, इन्स्टाग्राम, ससियेल मिडियाफोराव आरोना जायखिजाया बिपिएफ हानजानि गासैबो सोद्रोमाफोरखौ ओरैबायदि इनसाल्ट खालामो। जौ जुवाजों गफबना थानायनो बिपिएफ हानजानि मानसिफोरा। बिपिएफआव जाय थायो बिनो लायनो जौ जुवाजों गफबना थायो। बिपिएफआव मोजां मानसि गैया, गुन्दागिरिनि बाहा, दादागिरिनि बाहा। नाथाय रायजो राजाया दिनै फोरमान खालामनानै होबायदि बिपिएफआ मा बुस्थु आरो बिपिएफ राजखान्थि हानजाया बोरै खामानि मावो बेखौ रायजो राजायानो दिनै फोरमान खालामबाय। रायजो राजाया जुदि अनसायाबा, मोजां मोनाबा, बिपिएफनियाव जुदि मोजां गुन गैयाबा, बिपिएफ राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा जुदि जौ जुवाजों गफबना थानायमोनबा दिनै रायजो राजाफोरा एसेबां गोबां दैदेनगिरिफोरखौ दैथायहरनाय नङामोन गोजौआव। एसेबां गोबां दैदेनगिरिफोरखौ दिनैयो गोजौआव दैथायहरबाय। निस्सय बिथांमोना मोनसे समाव रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावदों, बबेबा समनिफ्राय मावबोबाय थादों। बिनि थाखायसो बिथांमोनखौ दिनैयो देरहासार खालामबाय। जानांगौ खायसे खायसे मा होनो मोनसे समाव मिसआन्डारस्टेन्डिं जायो। नाथाय दिनैयो रायजो राजायानो बिथांमोनखौ देरहासार खालामबाय। ओरैबायदि ससियेल मिडियानि पस्टफोराव इनसाल्ट खालामनायखौ जों नुनो मोनो। गोसोआव ओरैबायदि दुखु मोनोना आरोना, ओरैबायदि बांद्राय लिरद्रायो। जेनेबा बिपिएफआव मोजां मानसि गैया, जौ जुवाजों गफबनोबा बिपिएफआव था, सैथोनि लामाजों गोजोन सान्थिजों आगान सुरनोबा इउपिपिएलआव था। बेलाय मा राव जाखो? दिनैयो इउपिपिएलनि सासेबो दैदेनगिरियानो देरहासार जानो हायासै। इउपिपिएलनि सैथोआ बहा? इउपिपिएलनि जिथु मा होनो सान्थिया बहा थांखो? सैथोआ बहा थांखो? रायजो राजाफोरा दिनै मानो नायसनदिया? बेनिबो गोबां कारन दं। दिनैयो जेसेबां नंखाय आरो गोदै फोलानाय रावजों ससियेल मिडियायाव बिपिएफ हानजाफोरखौ बदनाम खालामनाया, बिपिएफनि मावथि सोद्रोमाफोरखौ बदनाम खालामनाया इउपिपिएलनि मोनसे खामानि आरोना, कम्पालसरि। बिथांमोना आंगा मांगा लिराबा माने गोसोआव गोजोननाय मोना। बिपिएफ राजखान्थि हानजानि सोमोन्दै गाज्रि मुं सुवाबा, ससियेल मिडियायाव पस्ट होआबा, कन्टेन्टबो गैया आरो गोसोआव गोजोननायबो मोना। बैफोरनो इउपिपिएलनि जिथु मा होनो जिबन, बे जिबनखौ फोजोबस्रांदो आरोना। फांसे दंफांनि गुरियाव हासुलानाय बायदिसो जिथु इउपिपिएलनि लिडारफोरा पस्ट होयो, बियो फांसे गोथां दंफांनि गुरियाव हासुला दंफांखौ बुथारनाय बायदिसो जादों। दिनैयो इउपिपिएलआ बेनि थाखायनो सासेबो देरहानो हायाखै। नोंथांमोननि खुगानि रावा इउपिपिएल पार्टिखौ फोजोबबाय। नोंथांमोननि ससियेल मिडियायाव पस्ट हगारनायानो रायजो राजानि खर'खौ गरम खालामनानै
UPPL खौ फोजोबबाय नोंथांमोनाथ' दिनै फोजोबनानै लाबाय प्रमद बर' सार बायदियानो जुदि जेनबायबा आरो मा दंबोयो प्रमद बर' सार बायदियानो जेनलांबाय आरो मा दंबोयो UPPL होननाय मा बुस्थु दंबोयो नाथाय नै सासे आदाया ओरैबायदि मोनसे खोथा बुंदों आरो गोबां दं दै बे आदाल' नङा गोबां आदा दं इफोरबायदि ससियेल मिडियायाव गोबां पस्ट होदो नामफोरखौ आं बारा मिथिलायलाङा बिसोरनि पस्टफोरखौ बारा नाया एखमबा नुयो बे नुनायाव थारमाने जायखिजाया आं स्क्रिनशट खालामनानै लाखियो आरो नायनानै लायो आरोना सोर मा बुंदों जोंबोथ' जायखिजाया ससियेल मिडिया फेसबुकफोराव गोबां बांसावनो हागौ नाथाय बेफोरबायदिजों जेबो मुलाम्फा जाया ससियेल मिडियायाव सोरबा सासे मोनसे राजखान्थि दोलोनि हेंथायै जेसेबां बुंगोन एसेबांनो गावनिसो खहा जायो माने गावनि आखायाव गावनो रुवादो दाननानै लानाय बायदि जायो आरोना बेनिखायनो बारा नाया बेफोरखौ बारा बांसावा नाथाय दिनै ओरैबायदि गोसोआव गोजोननाय मोनदों ससियेल मिडियायाव जिथु राव बाहायो हाग्रामा सारानो BTC खौ फाननानै जाबायनो BPF आव मोजां मानसि गैया जुवारु मदारु गोजानो दिनै रायजो राजाफोरा फोरमान खालामबाय BPF आव मोजां मानसि दंना गैया BPF राजखान्थि हानजा खुंनाया थारमाने जेबो कनफिउस गैया रायजो राजाफोरनि थाखाय क्लियार रायजो राजाफोरा ओरैबायदि अनसायदों ओरैबायदि मोजां मोनदों बिनि थाखायनो दिनै एसेबां गोबां मा होनो मासिखौ देरहानो माने सक्षम जादों आरोना देरहासार जानो हादों जोबोद गोसोखौ गोजोननाय मोनदों जायखिजाया बिसोरनि जिथु पस्ट लिरनाय ससियेल मिडियायाव फेसबुकाव बांसिन पस्टखौ लिरो दै गाज्रि ओरैबायदि गाज्रि लिरो जेनेबा आगान होनोबो जायगा दोना आरोना नाथाय साननैसो सोरबा गोन्ना दानस'नाय खर' हास'नाय सौग्रुना थैनाय बबेबा ड्रिलाव गारहरनाय बेफोरखौथ' बाद दोना आरो बिनिख्रुइ ओरैबायदि गाज्रि लिरो जौ जुवाजों गफबना थानाय होनबा BPF पार्टिनो आरो मोनसे राजखान्थि हानजाया माला जौ जुवाजों गफबना थायो जौ जुवाजों गफबना थानो थाखाय मोनसे राजखान्थि हानजा दाया राजखान्थि हानजाखौ मानो दायो UPPL आव लायनो जौ जुवा गेलेग्रा जौ लोंग्रा मानसियानो गैया आरो बर' मानसि जेराव थागोन बेराव जौ लोंग्राबो थायो लोङिबो थायो नंगौ नाथाय 100आव 10% नागिरनानै मोनगोन नाथाय लोंनायखौ 100आव 90% नागिरनानै मोनगोन बिथांमोननि जिथु पस्ट होनाय बे पस्ट होनायानो बुहुत नस्थ' खालामदों रायजो राजाखौ मा पस्ट लिरबावनो दा जिथु फेसबुकाव नोंथांमोना ओरैबायदि BPFनि एगेन्स्टआव गाज्रि पस्ट लिरोमोन नोंथांमोना माखौ लानानै पस्ट लिरबावनो 2027आव जिथु BTR इलेक्सन खालामफिननायनि सिमाङा बहा थांखो डाबल बैसागो होन्दोंमोन UPPL पार्टिनि हानजाया देरहाबा बैसागोआ डाबल जागोन दा डाबल नङा सुइजारलेण्डआव थांनानै ट्रिबल खालाम जोंबो नायनो थाखाय राजि जानानै दङ बिराद गोबाव सम जाबाय लोगोफोर जायखिजाया इलेक्सननि रिजाल्टखौ दिनै सानसेया नायबाय आरोना माने गोबां मानसिदो जेराव मेरावनो थानानै नायबाथाय गोबां दावराव जायो बेनिखायनो हारसिंनो जिरायनानै दिनै मबाइलनि बेटारियानो ल' मारिबाय दं आंना सिगनेला थिक सिगनेला ल' मारिबाय दं जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों BPFनि जिथु साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ रायजो राजाया जोबोद मोजाङै अनसायदों जोबोद मोजां बोर होदों आफा बोराइ बाथौआ जोबोद मोजाङै बोर सास्रिदों जिथु UPPLनि नंखाय फोलानाय नंखाय बानसावनायनिफ्राय बिथांमोननो फोरमान खालामनानै होबाय UPPLआ बुङोमोन BPFनि जिथु सोद्रोमाफोरा जौ जुवाजों गफबना थाग्रा होननानै बुङोमोन BPFआव लेखा गोरों मानसि गैला होननानै बुङोमोन BPF सरकारा लायनो बर' जातिखौ फाननानै जाबाय होननानै बुङोमोन BPF सरकारा लायनो बर' लाइमोनफोरखौ नस्थ' खालामबाय होननानै बुङोमोन रायजो राजाफोरा बिसोरजों गैला होननानै बुङोमोन नाथाय रायजो राजाफोरा दिनै फोरमान खालामनानै होबाय बे बर' जातिखौ रैखा खालामनोबा बर' हारिनि मोजां खामानि मावनोबा बर' लाइमोनफोरनि जिथु इयुन फिउचारखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनोबा BPF सरकारखौ नांगौ होननानै दिनै रायजो राजाफोरा फोरमान होबाय दा बिथां बै आदाया मा होनो शकिंनो नामा शकिं आदाखौनो होनबाय आरोना जायखिजाया बैसोआव गेदेर शकिं आदा नोंथाङा बुंनाय लेखा नोंनि जिथु कर्तब्यखौ पालन खालामनो हागोन ना हाया आदा बेयो आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट गुरै खावलायनाय नाथाय आं एसेबां अन्थाइ बिखा गोसोनि नङा बिदि खालामलायनाङा नोङो ससियेल मिडियायाव फैला
आंनि मोखांखौ देखायला होननानै बुंदोंमोन बिथाङा बुंदोंमोन दिपेन बर'खौ जुदि फेजेननो हायोबा ससियेल मिडियायाव आंनि मोखांखौ देखायला आरो होननानै बुंदोंमोन आं एसेबां अन्थाइ गोसोनि नङा आरो बिपिएफआव एसेबां अन्थाइ गोसोनि मानसि गैया नोंथाङा जायखिजाया सरि टरि बुंनानै ससियेल मिडियायाव फै ससियेल मिडिया जाबाय नोंनि मोनसे केरियार जानांगौ जायखिजाया नोंसोर ससियेल मिडियायाव बांसिन आपडेट थायो आरोना जायखिजाया बांसिन ससियेल मिडियाजों नांथाबनानै थायो दिनै गोबां जोंनि बर' लाइमोनफोरानो ससियेल मिडियाजों एसे रां खामायो रां सोरजियो जायखिजाया बे नोंनि फुल टाइम केरियार जानांगौ नाथाय जि गोरोन्थि बुंफ्लांबाय जिबनावबो बेफोरबायदि गोरोन्थि दा बुंसै आरोना बे आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट जायखिजाया नों गनायो गनाया बे नोंनि सायाव गोजोन्थों।